सासे बर' इउटिउबार बियो सासे एसामिस हिनजावसाया माने बर' हौवाजों हाबा जादोंमोन आरो बेखौ बियो मोनसे भिडिअ बानायनानै माबा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जाहैबाय नोङो बर'जों हाबा जानो नाङामोन एसामिसजों हाबा जानांगौमोन नोङो एसामिसजों हाबा जानांगौमोन ना बर'जों नों हाबा जानानै बिराद माबा भुल खालामबाय नोङो बिराद माबा मोनसे मा होननानै बुङो खस्थ' मोननांबाय आरो बेफोर आरोना बर'नाव जेबोआनो गैया नों मानो हाबा जाखो बर' हौवाजों होननानै सासे एसामिस माने हिनजावसाखौ बुंदों आरो बिथाङा मा होनना बुंदों दुलियाजाननि होनदों नामा दुलियाजाननि बिथाङा बाक्सायाव हाबा जाहैदों दा बेनि सायाव सिख्लाया बे हिनजावसाया मोनसे भिडिअ बानायदों आङो भिडिअखौ नोंथांमोननो ससे होग्रोनोसै मोजाङै खोनासं भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय आङो डिटेल भाबै आं बुजायगोन आं माने आंनि मोनदांथिजों नोंथांमोननो आं डिटेल भाबै बुंनानै होगोन नोंथांमोना भिडिअखौ खेबसे नायग्रोबानो जाबाय आंथ' बे माने नोंथांमोननो आङो बुंगोन आरो फैदो नमस्कार মই गीत खनिকৰ मुसाहारी দুলীয়াজানৰ ছোৱালী আপাৰৰ মই এফালে আপোনাৰ বৰপেটা ৰোডৰ ফালে শান্তিপুৰ গাঁৱৰ বাক্সা জিলাত বড়ো সম্প্ৰদায়ৰ লোকসকলৰ ঘৰত বিয়া সোমাইছোঁ আৰু এইটো ভিডিঅ'টো বনোৱা মোৰ এটাই কাৰণ মই অলপ আগতে এটা ভিডিঅ' দেখিলোঁ এজন বড়ো ইউটিউবাৰে এটা ভিডিঅ' বনাইছে ভিডিঅ'টো চাই মোৰো দুখ লাগিছে কাৰণ অসমীয়া ছোৱালী হোৱা হিচাপত মোক বহুতে মানে কিছুমান কথা কয় যে বড়ো ল'ৰালে বিয়া সোমাইছা বড়ো জাতিটো একো নাই কিবা নাই তুমি ভাল অসমীয়া মানুহৰ তাতে বিয়া সোমাব লাগিছিলে কিবা হ'ব লাগিছিলে কিন্তু মই আজি এতিয়া এটা কথা কওঁ যে বড়ো জাতিটোৰ নিচিনা মই অনেষ্টলি কৈছোঁ মনৰ পৰা কৈছোঁ বড়ো জাতিটোৰ নিচিনা মই নাভাবোঁ যে অসমত বেলেগ জাতিয়ে নিজৰ ট্ৰেডিশ্যন নিজৰ ভাষা নিজৰ কাপোৰ পিন্ধা কাপোৰ বা খোৱা বোৱাকে ধৰি লওক বা ইউনিটি যে বেলেগ কোনোবা জাতিয়ে ধৰি ৰাখিছে এইটো ইয়াৰ কাৰণে কৈছোঁ মই বড়ো সম্প্ৰদায়লৈ বিয়া সোমাইছোঁ সেইটো কাৰণে নহয় এইটো কাৰণে ক'ব লগা হৈছে যে আপোনালোকে নোৱাৰে তেওঁলোকৰ নিচিনা ঠিক আছে মই নিজৰ অসমীয়া মানুহখিনিকো কৈছোঁ যে আপোনালোকৰ যিটো ইউনিটি একোৱেই নাই জিৰ' আৰু তেওঁলোকৰ কষ্ট কৰে তেওঁলোকে খেতি কৰে তেওঁলোকে কষ্ট কৰে ইয়াৰ কাৰণে তেওঁলোকে পইচা সংগ্ৰহ কৰে আৰু আমাৰ নিচিনা একদম মানে আপোনালোকৰ নিচিনা দামী কাপোৰ পিন্ধি দামী ৰেষ্টুৰেণ্টত খাই লেভেল দেখায় কোনো একো কাম নকৰে তেওঁলোকে পইচা হাসে নিজৰ ল'ৰা ছোৱালীক আজিকালি আগতে অলপ নিজৰ গাঁৱৰ ভিতৰতে নিজৰ মিডিয়ামতে পঢ়ুৱা আছিল বা নিজৰ স্কুলতে পঢ়ুৱা আছিল আজিকালি হৈছে কি নিজৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে পইচা হাসে তেওঁলোকক বাহিৰত পঢ়াবলৈ পঠিয়াইছে ল'ৰা ছোৱালী বহুত আপ টু ডেট হৈছে নিজৰ হেৰিটোক লৈ আৰু মোৰ এটা কথা কওক আপোনালোকে অসমীয়া মানুহে কোনজনী ছোৱালীয়ে জীয়ৰী ছোৱালীয়ে মেখেলা চাদৰ পিন্ধি আজিৰ দিনত থাকে কোনোৱে নাথাকে মানে 0% বুলিয়ে ক'ম মই আৰু কেতিয়াবা আহি পিনে বড়োলেণ্ডত আহি পিনে চক আৰু বড়ো মানুহখিনিৰ মাজত সোমাই চক যে এজনী ছোৱালীয়ে গাভৰু ছোৱালীয়ে জীয়ৰী ছোৱালীয়ে নিজে কেনেকৈ দখনা পিন্ধে ঘৰত পৰ্যন্ত দখনা পিন্ধি তেওঁলোকে থাকে নিজৰ পৰম্পৰা নিজৰ সংস্কৃতি ইমান ধুনীয়াকৈ বচাই ৰাখিছে আপোনালোকে যদি সেইটো কাম কৰিব নোৱাৰে বেলেগ এটা জাতিক গালি দি বেলেগ এটা জাতিক তলত পেলাই নিজে ওপৰত থাকিম বুলি আপোনালোকে যদি ভাবিছে এইটো সম্পূৰ্ণ মিছা ভাবিছে আৰু মই এজনী অসমীয়া ছোৱালী হৈও বড়োলেণ্ডত ইমান ধুনীয়াকৈ বড়ো জেগাত বড়ো মানুহৰ লগত ইমান ধুনীয়াকৈ হাঁহি মাতি খাই আছোঁ ইমান ধুনীয়াকৈ চলিছোঁ মানে আপোনালোকৰ মেণ্টেলি আৰু তেওঁলোকৰ মেণ্টেলিৰ মাজত আকাশ পাতাল পাৰ্থক্য আছে বুজিলে আৰু এই জাতিটোক সংৰক্ষণ কৰক মানে এই জাতিটোক বচাই ৰাখিবৰ কাৰণে চেষ্টা কৰক আৰু যদি বচাই ৰাখিব নোৱাৰে তেওঁলোকে নিজে বচাবলৈ নিজক চেষ্টা কৰিছে নিজে আগবাঢ়ি যাব চেষ্টা কৰিছে ইয়াক লৈ কৌতূহল নকৰিব ঠিক আছে এটো মোৰ অনুৰোধ বা ওয়াৰ্নিং যিভাৱে ভাবি লওক মোৰ ইয়াত আপোনালোকক ইমপ্ৰেছ কৰিব লগা মোৰ একো নাই আৰু যিটো হসা হেতু কৈছো আপোনালোকে কষ্ট কৰক আপোনালোকে নিজৰ জাতিটো সংৰক্ষণ কৰক লোক হিংসা কৰি কি হ'ব
তেওঁলোকে নিজৰ জাতিটো ৰক্ষা কৰিছে, নিজৰ জাতিটো, নিজৰ আহাৰ, নিজৰ সংস্কৃতি বচাই ৰাখিছে। তেওঁলোকে প্ৰাউড কৰে, সেইটোক লৈ তেওঁলোকে বচাই ৰাখিছে আজি পৰ্যন্ত। আপোনালোকে পৰা নাই, সেইটো আপোনালোকৰ ভুল। আপোনালোকে বেলেগ জাতি এটাক বড়ো মানুহখিনি বহুত তলৰ জাতি, বড়ো মানুহবোৰ এনেকুৱা, বড়ো মানুহবোৰ মাথা নাই, বড়ো মানুহবোৰ কিবা নাই, এইবোৰ কৈ টাইম পাছ কৰি একো লাভ নাই। নিজে কৰক, নিজে সেই যেতিয়া এই বড়ো জাতিটো যিটো পজিশ্যনত আছে সেই পজিশ্যনত নিজক আনক, তাৰপিছত আপোনালোকে কথা ক'ব, বুজিলেতো? सेलौदो गोनां मानोना बै सासे एसामिस जानानैब्लाबो, असमिया हिन्जाव जानानैब्लाबो जुदि बर' हौवाजों मोजां मोनलायनानै हाबा जालायदों आरो दिनै जाय जाथियाव बियो हाबा जानानै दिनै बर'फोरखौ इसिबां बाख्नायदों, बर'नि कालसारनि खोथा, बर'नि गाननाय जोमनायनि खोथा, बर'निया दिनैसिमबो मा होननानै बुङो गामियाव थानानै गावनि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ गाननानै थादों। नाथाय बे बिराद गिदिर सैथो। नाथाय जोंनि बर'बाबो खायसे बर'आ ओरैबायदि दङ, नङा होमबा? माने हाबा जानायनि उनावबो बिथाङा टाउनाव थानानै टाउनजों मडार्न मुगाजों गोरोबबोनायदों होननानै हाबा जानायनि उनावबो जोंनि खायसे बर' लाइमोनफ्रा जेन'बा जिन्स लंपेन्ट गाननानै बोजों थांनाय बेरायनाय जों मालाबा समाव जों नुनो मोनदों। खिन्थु जानो हागौ बे बिनानावा बेखौ मोनदांथिनानै बे बाथ्राखौ बुंदों आरो। नंगौबो नालाय, माखासे मडार्न जुगावहाय मडार्नजों थाफानानै टाउन सहराव थानानै जोंनि माखासे बर' हिन्जावसाफ्राबो गाना नङा, गानो आरो। बे बाथ्राया सैथो, रियेल नङा। दा जोङो बेखौ बाख्नायसिनायनांगौमोन जोङो, नाथाय सोर इउटुबारा बेफोरबायदि बुंखो आं भिडिअखौ नुवाखै। आरो सोरबा जुदि नुसोमायदोंबा आंनो हरनो हागोन माने कमेन्टआवहाय, बे आरोना। दा बाथ्राया बेनो लोगोफोर, जों मानो बेफोरबायदि गावजों गाव मानो बिदि बुंलायदों, नङा होमबा? इसिबां मोजां दिनै गावनि गोसो मोदोम जिउ लानानै मालाय बर'जों हाबा जाफैबाय, हयथ' गोसो थोलायनानै हाबा जादों, दिनै मोजां संसार जागासिनो दङ, बिनि न'खराव मानो सु खालामना होनो नागिरदों? जाय हौवाजों हाबा जादों बे हौवानि न'खरखौ मानो सु खालामना होनो नागिरदों? बेथ' नङाना। मालाय जाथिया मालाय गुबुन हारिफोरखौ जेनेबा जों बर'फोरखौ हाबा खालामै गावसिनि जाथियाव बोनानै लानो नागिरो। नाथाय जोंना मा खालामो, जोंनि मानसिफ्रा गुबुन जाथिया जोंनि बर'नाव हाबा जायोबा जोंनि मानसिफ्रा माने गादबनो नागिरो नामा, नेवसि नागिरो नामा? गुबुना मालाय बोनासो लांनो नागिरो, ओमफ्राय जोंहा बोनानै लाबोयोबा जोंहा बरनाम जायो मालाबा। बे आरोना। दा बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बे भिडिअखौनो लानानै फैनायनि उद्देश्यआ बेनो। बिनानावनि भिडिअखौ आं नायबाय। आङो फार्स्ट बे भिडिअखौ आङो फंबाय फ्रान्जलनि भिडिअआव नुदों, फेसबुकाव नुदों आङो, ओमफ्राय आं नुबाय। स' बिनि सायाव मोननैसो बुंनांगौ दङ होननानै आं साननानै आं भिडिअ बानायनाय जाबाय आरोना। मानोना जों गावजों गाव बिदि बरनाम ब्लेम होलायाबालानो जोङो आसलथे जों बुजिनोसो लाग्रोनांगौ जे बे एसामिस हिनजावसाया बर'आव मानो हाबा जाफैखो, नङा होमबा? ओरैनो बिथांमोना बिराद जोंखौ गादबोसो सोरबा सोरबाया, नङा होमबा? माने हाबा जानो नागिरानो, माने गाहाय थाखोनि मानसियानो जोंखौ गादबनोसो नागिरदों। नाथाय बिथांमोनानो दिनै जोंनाव फैनानै हाबा जाफैबाय। मा होनगोन? आरो नै आं दा जे जायगायाव दङ बे ओनसोलाव गोबां एसामिसफोर दङ, हौवाफोर माने बर' हिनजावखौ गोसोथोजोबनाय, बिथांमोननि गार्लफ्रेन्डआ गासिबो बर'जोब। आरो बै बर' हिनजावसाबा मोजां मोननानै बिसोरनो आर'नाइ फालि माने बेफोरबायदि दानहरलायबाय आरो, आर'नाइ फालि दानहरबाय। माने गिफ्ट हरबाय, दानथ' नङा, गिफ्ट हरलायनाय जाबाय आरो। आं लोगो मोनबाय दाखालि दमासियावहाय बेरायनायावहाय लोगो मोनबाय आं, गोबां एसामिस सेंग्राफोर लोगो मोनदों। ओमफ्राय बिथांमोना दा सोरबा दुलियाजानाव फरायगासिनो दङ, मा फरायदों मिथिया, फरायगासिनो दङ आरो बेफोरबायदि आरोना दुलियाजानाव। ओमफ्राय सासेयाथ' क'क्राझारनि दुलियाजानाव फरायो, ओमफ्राय सासेनाबो मा होननानै बुङो, बिथाङाबो चिरांनि ना मानि आरो, चिरांनि बिनि गार्लफ्रेन्डआ सिगाङाव हदियानि बर'मोन। दा बेजों माने गारलायनानै दा आरो फिन आरो बर' सिख्लाजोंनो बियो गोसो थोलायनाय मोनबावबाय आरोखि। बेफोरबायदि आरोना, मा सेंग्राया बिजनेस मावो, माने बायदिसिना फार्म खालामो आरोना, बेफोर आरोना। दा जेखियानो जाबाय नायदो, गुबुना जोंनिखौ बोनागिरो, जोंनि बर'फोरखौ एसामिसफ्रा बिराद मोजां मोनोथ'। माखासे नेगेटिभ सेन्टिमेन्टनि मानसिफोर दं, बिसोरसो बिदि सानो। खिन्थु ओरैबायदि बर'फोरखौ हास्थायो बिसोरो, बर'फोरखौ ओरैबायदि मोजां मोनो, बर'फोरनि कालसारफोरखौ बिसोर मोजां मोनो, बर'फोरनि माखासे थांनानै थानाय जिउ खुंनाय राहा, माने बर'फोरखौ बिसोर ओरैबायदि मोजां मोनो, सोद्रोम आखु, माने बुजिनां, माने जेखि खामानि माने थिना मानो मावो, खुनु मोनसे अहंखार नङा, स' बेबायदि होननासो बुङो बिसोरो। इभेन आं जियाव दं दा बावो बिसोर होनो। स' बेबायदि होननानै बिसोरो दिनै जोंखौ बिराद माने माबा खालामो आरोना, केयार खालामो आरोना। सोरबा माबा बुंदों नामा, सोरबा माबा खालामदों नामा, माबा मोनसे जादोंबा खिन्था, बेफोर आरोना एकदमबारे बिराद माने जोथोनाव लाखियो बिसोरो। जों गोजाननिबो जाबाय नालाय, स' बेफोर आरोना। ओंखायनो बेफोरबायदि बुंलायनाङा, आं बेखौ होनो जों मस्ट वेलकामसो खालामनांगौ। बिथाङा दिनै मुगाया मोजां, जों बर' हारियाव हाबा जाहैबाय, बे जोंनि देरगाथाव बाथ्रा। नाथाय जों बेखौ नेवसिलायोबालाय बोरै जानो? दिनै जोंनि हाजार गुबुन हारिफोरजों हाबा जाहैदों, दिनै लांजादों, बिथांमोना दिनै मस्ट वेलकाम खालामदों,
बेफोरखौ जों मा बुंगोन अब्ला बिनिखायनो जोङो जेनेबा गावजों गाव बेफोरबायदि बे बिनानावा एसेबां सस्थायै दिनै गोग्गानानै गावनि गोरबो सिंनिफ्राय बाथ्रा बुंदों बर' जाथिया मोजां मोनो गाव बेसेबां बाख्नायना लादों गावनि खाफालखौ बेसेबां बाख्नायना लादों बे बिनानावा मिथिबायना बेफोरबायदिसो जानांगौ दा मानसिफ्रा बेनिखायनो आंनिफ्राय बे खावलायदों जाय बिथांमोना बिदि बुंनानै गुबुननि न'खराव अर सुना होनो नाङा गुबुननि माबाखौ नांलाय खमलाय खालामनो होनो नाङा बिथांमोना दिनै मोजाङै रायजागासिनो दंखायो आरो बिथांमोनहा हाबा जादों होनना बुंदोंबा जानो हागौ बिथांमोनहा माने गोसोथोलायनानै हाबा जाखानाय आंनि मोनदांनायाव आरोखि आं बेखिनि बुंबाय अननानै जिबनावबो बेफोरबायदि मालायनि न'खरावहाय अर सुनानै होनो दासाल आरोखि जाय बिथाङा बुंदोंमोन बिथांखौ आं बुंहरनाय जाबाय आरोखि भिडिअनि गेजेरजों थेंक इउ